दायो खामानियाव थांगासिनो आयो सेवालि बिबारानो मोजां बारनानै सिरिदों होखावलायबायलै सान्दुङा जोंना हाग्राफ्रानो रानज्रंलायजोबो स्कुल बास थांगासिनो जों दायो खामानियाव दायो जोङो थांगासिनो मोनहैथ'वाखै मोनसिगोन र' बारा गोजान गैला ओइ रोमै रोमै पस्टार नुनायानो जों खामानि मावनाया सिनेमा हला बेयावनो मावो जों उफाय गैया मावाबानो मोनजाया सानसे मावाबानो उदै रानो माथो उदै सिथियो बेयावनो मावलाबायनोसै आरो स' लोगोफोर नायलांबाय बिदिबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आङो दायो लाबाय कलेनजों टिसु पेपार प्रजेक्ट ग्लास हुगारनो थ' आबार प्रजेक्ट मेसिन हुगारनो र' ग्लास हुगारियो र' प्रजेक्ट सिनेमा मुभि देखायग्रा प्रजेक्ट मेसिनखौ नैबेनो जोंना देखायग्राया सिनेमा देखायग्राया इसान बुस्थार हुगारगासिनो नै लाइटखौ खोमोरबाय नामालै बै सिंनिखौ स्क्रिन सिंनिखौ ओइ मोनफोरदो ओइ देखायहरो आरो बेनिफ्राय नै मेसिना गिदिरखा नै बिदि हुगारो ग्लासखौ साननैजों खेबसे हुगारबाय थानांगौ कुलेन होबाय कुलेन मा मेसिन थायो नै बारे बेफोर मेसिन गोजा बेन्दों बेनला गोजा saya kasih apa? Sapaan dulu lebih berarti. Betul. Screen one nih, project mesin. Ini screen one. Aku karena betulnya. Nih biar screen three ini jalan baik. जोंना स्क्रिना मोनथाम ओमफ्राय नैबेनि लास्ट बे स्क्रिन थ्रिनि प्रजेक्ट ग्लास प्रजेक्ट मेसिन आरो ओइ पर्दाया रोमै रोमै नुहुरलायो बिराद गोजाननिफ्राय देखायहरो बे सिङाव सिदा 225 जननि केपासिटि दं बिराद गिदिर मेसिना स्क्रिन थ्रिनि प्रजेक्ट मेसिन बिराद दाम लायो सिलभार गल्ड माबा माबि नाम दं सिफोरा